खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव खौसेथि बर' सुबुं आफादनि सुबुंगौमा, क'क्राझाराव थामथि बर' गोरोबथानि सांग्रांथि मेल। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय, आं सुक्रेश्वर बसुमतारी। 19 नभेम्बर खालि सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरि एसपि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खौसेथि बर' सुबुं आफादनि सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादों। गाहायै बे सुबुं गौमाखौ दानि आसाम सरकारनिफ्राय गोबाव सम नेबाय थानांनाय बर' कसारि गाव हायुङारि खुंथायखौ गोख्रैयै दाफुंना होनाय आरो गुबुन गुबुन मोन 8 दाबिफारिनि थांखि लाना सुबुं गौमानि गेजेरजों आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों। बे सुबुं गौमायाव गासै गंबा जिल्ला शिबसागर, धेमाजि, तिनसुकिया, डिब्रुगड़ आरो लखिमपुर जिल्लाफोरा जथायै खुंफुंदों। बे हाबाफारियाव आरपिआइ राजखान्थि दोलोनि सा सानजा भारतनि इनचार्ज बिन'द निखार्जे आरो आसामनि आफादगिरि हितेश देउरि बिथांमोना लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैफोरनि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ मोजाङैनो खुंफुंलांनाय जायो। दानिया बै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारीनि बिबुंथिखौ खोनासंनि। जोंनि संग्रामनि गेजेरजों जोङो बै समनिफ्रायनो नुबोदों, उन्दै समनिफ्रायनो जोङो बर' रावनि थाखाय हांखो नागिरनायावबो जिउ बावलांनानै 8सा बर' फिसाफोर बेखौबोथ' जों बावनानै थाङाखै, बावनोबो हाया आरो बावनायाबो थिग नङा। बिसोर जोंनि थुलुंगा, जों गोसोखांनांगोन। मुंख्लंफोरखौ जों बावनानै थांनो हाया। आद्रा मिजिं सिमांखौ जोङो मावफुंथारनांगोन। जों मा सदबांसा लायामोन, जोंहा मा थांखिमोन, मा नोजोरमोन, बबे सानस्रिखौ बिथा खालामनानै बर'फ्रा रायजो नागिरामोन, बियो दिनैबो जाफुङाखै। जाफुंहोनो थाखाय जों दा खामानि मावगासिनो दङ आरो दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा जोंनि बर'फोरनि खौसे जुजिनायनि फिथाइखौ जों मोनहैथारगोन। बियो माब्लाबा मोगथांनि बायहा नङा, बियो टुडे अर टुमर' जोंनि जाफुंसारनाया, साक्सेसआ बियो फैथारगोन मोगथाङाव। बेखौ जोङो मिजिं लादों आरो बे जाफुंनायावनो दङ। रायजोफोर गोसो बायनायनि खोथा गैया, गोसो बायनो नाङा। जों जुजिदों, जुजिगासिनो दङ, जुजिलांबाय थानांगोन, जुजिलांबाय थानांगोन। थांखिया जेब्लासिम जाफुङा जों जुजिलांनांगोन। आरो जोंनि मुंख्लंफोर बड'फानि सिमां गासिबो बेवहाय हाबनानै दंजोबो। जोंनि जुजिनायावहाय जोङो ओरैबायदि मावथि जानो नाङा, गावनि मावनायनि दाम बेसेन लुबैनानै खामानि मावोबा बे थिग जाया। आगोल सिगाङाव जोङो जोंनि गेजेराव ज' जानानै जोङो जाय थांखिखौ लानानै, जाय दाबिखौ लानानै मावदों बेखौ जों हासिल खालामग्रोनि। खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां अनिल बसुमतारीनि बिबुंथिखौ खोनासंनि। दिनैनि जानोखि नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव खुंनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानोखि सुबुं गौमा ग्रेट मास रेलि, बेयो जाहैबाय तिनसुकिया, डिब्रुगड़, शिबसागर, लखिमपुर आरो धेमाजि जिल्लाजों जयै खुंनाय मोनसे रिजनेल ग्रेट मास रेलि। बियो बे सुबुं गौमानि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नाजादों आसाम सरकार, भारत सरकारनि खाथियाव जोंनि दा बेखौ खोथा होनाय बादि दासिमबो सुफुङाखै। बिथांमोना बुंबाय थादों जागोन जागोन होननानै, खम समनि गेजेरावनो जागोन जागोन होनना बुंबाय थादों, जायाखै। ओंखायनो दिनैनि जानोखि रोजा रोजा 10 रोजानिख्रुइ बे बुरजा रायजोफोर फैदों एथ' गोजाननिफ्राय, बिथांमोननि जानोखि बिथांमोनखौ नायनानै जोंनि स्पटस्फुर्त भाबे स्पन्टेनियास भाबे जा ओंखारबोनाय, जों गोजोननायल' नङा, जों खामानि मावनो आरो मोनसे गोख्रों गोहो बोलो मोनदों। ओंखायनो बे सुबुं गौमानि गेजेरजों मोनसे जोङो मेसेज, मोनसे बार्ता आसाम सरकारनो होनो नाजायो। जोङो जयैनो दिनैनि बायदि हाबाफारिफोर लानो बाध्य खालामनाया असम सरकारा, जों बेनि थाखाय माने अन्तत जोङो दुखु मोनदों, अन्तत बे जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। ओंखायनो फैनाय दिनाव खम समनि गेजेराव बिथांमोनहा क्लियार मोनसे पलिसि डिसिजन लानानै जोंखौ फोरमायागौ मानि दिनैनि बायदि हाबाफारि जालांबाय थागोन। आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बर' रायजोखौ जों गोजोननाय फोरमायो, साबायखर होयो बिथांमोनखौ। बे नङा जे बिथांमोननि ओंखारनायावनो जोङो गोजोनदों, बे नङा। बर' रायजोफ्रा माला गोजोनजोबगोन
जेब्लागो माने क्लियार मोनसे पलिसि डिसिसन बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानायनि बागै बुङा ओंखायनो जोंनि मोनसे नारसिननाया जोंनि मोनसे लुगैनाया फैगौ जानोखि आसाम एसेम्ब्लिनि विन्टार सेसन 28 नभेम्बरनिफ्राय जानो गोनां 28 नभेम्बर जानो गोनां बे एसेम्ब्लि सेसनाव मोनसे बिल लाबोनांगौ जाय बिला जागोन बर' कसारि अट'नमास दानायनि बागै बे बिलखौ बिथांमोना लाबोनांगौ आरो लाबोआब्ला जोंनि आन्दोलननि हाबाफारिया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांबाय थागोन बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानाय लोगो लोगोनो बर'नि जानोखि ससिय' इक'नमिक प्रब्लेम जानोखि पलिटिकेल हप्स एन्ड एसपाइरेसन माने बर' पिपल लिभिं आउटसाइड बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गासिबो जाफुंजोबाब्लाबो अन्तत जोङो लुगैनाय बादि जोंनि हा हुनि समस्या जोंनि फरायनायनि जेंना जोंनि जानोखि माखासे जोंनि रायजो जानायनि माखासे जानोखि जेंनाफोर बेखिनिखौ जोङो सुफुंना लानो हागोन बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जोंहा मोनसे नुदों जे आसामाव 6टा अट'नमास काउन्सिल दङ 6टा अट'नमास काउन्सिल दङ मोनद' अट'नमास काउन्सिल दङ बे मोनद' अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों बे मानसिफ्रा बे ओनसोलनि रायजोफ्रा जाबायदि एसे लाभवान जादों मोजां सहाय जादों ओंखायनो जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जायोबा रासिन जोङो मोनसे बेनिफिट मोनसे सुबिदा जों मोनगोन आरोबाव बे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फ्रा ज' जानो जों खाबु मोनगोन बे एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों ज' जानो खाबु मोनगोन जोङो आरो जयै बर' जातिखौ बिश्व दरबाराव जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बिथाङा बुंबोनाय मोनसे सोद्रोम मोनसे समाज मोनसे मास्टार रेस हिसाबै गायसननायाव बे बर' कसारि अट'नमासआ जथेस्थ' सहाय खालामगोन सेपारेट स्टेट डिमान्ड खालामबोगासिनो दङ बिथांमोननि दाबिया जाहैबाय सदिया बे समाव बड'लेण्डआव गोलैनाय डिस्ट्रिक्ट धेमाजि सनितपुर बिश्वनाथ बेसेबां गोलैयो नामा बेनि सायाव नायदो बर' आलादा बर' रायजो बिनाया बर' फिसानि साफ्रोमनिबो दाबि बेखौ आथिखालाव एबसुआ दैदेनलांदों थिग बेवहाय जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुंनिफ्राय जोंहा समर्थन दङ नाथाय जों बुंनाया जोंनि बिटिसिनि बायजोआव जोंहा पलिटिकेल मेन गैया जोंहा एमपि गैया एमएलए गैया काउन्सिल गैया मैया दाखालि हयथ' एमएलए दंमोन दा गैया बेबो गैला ओंखायनो जोंनि ससिय' इक'नमिक प्रब्लेमा राव हारिमु जोंनि सोलोंथाइ प्रब्लेमा बिटिसिनि खुंथायनि सिङाव जाबायदि बर'फोरनिया बेनिख्रुइ जोंनिया बुरजासिन ओंखायनो जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानांगौ आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानाय लोगो लोगोनो आं सानो आं फोथायो आलादा रायजो बेनो आरो बे मोनसे स्टेप बायदि जाहैगोन काउन्सिलानो मदद होगोन बेवहाय रावहाबो आपत्ति थानाङा बर' काउन्सिल बर' कसारि अट'नमास गोख्रों मोनसे जुदि एबसुआ बिनाय एबसुआ बुंबोनाय बर' रायजोआ प्रस्ताबित बड'लेण्डआव सिङाव जानायाव आयेनगत भाबै जेबो उसुबिदा थानाङा जाति हिसाबै जेबो उसुबिदा थानाङा गैयाबो आंनि फोथायनाया बेनो बे काउन्सिला जायोबा आरोबाव रायजो बिनायाव मोनसे काउन्सिलानो मदद होफागोन ना काउन्सिलानो रिजलिउसन लागोन ना बुंनाया बे मुहुर्तआव एसे बारा जानो हागौ काउन्सिला जिहेतु जायाखै बेखिनिखौथ' सानजायो बर'फ्रा बेखौनो सानो दिनै नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौ खुला खुलि बुंबाय काउन्सिला जानायाव जेसेबां बर' गौथुमफोर दङ मदद होनांगौ धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुबारानि बसुमतारिनि बिबुंथिखौ खोनासंनि बेवहाय जोङो फुल सापर्ट होदों जोङो बिथांमोनखौ मदद होबोदों मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै बर' हारि हिसाबै जोङो बर' बिमानि गोरबोआव जोङो जोनोम मोननानै बुहुमाव जोङो गावखौनो बर' होननानै सिनायथि होनोब्ला जोङो अराय जोङो खौसेयै जोङो जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जोङो बिख'नानै लानो थाखाय दिहुननानै लानो थाखाय जोङो अराय जोङो खौसेयै जुजिनांगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ब्रजेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबुंथिखौ खोनासंनि आर'ज गाबग्रोबाय नाथाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों रायजोफोरखौ लैहोर फैनायखौ नुनानै दिनैसिम आं सेंग्रा साहिलानिफ्रायनो आन्दोलनाव लोब्बा लाबोबाय बबे समाव आङो जेलबो जाबाय नंखाय बाखायनो बिटिसि आन्दोलननिफ्रायनो दिनैसिम बेसे गोबाव जाखो आं हिसाबखौनो खालामनो हाया बेसेबां
मानसिफ्रा आन्दलन खालामदों फंसेल' बुंनो हायो बर'आ मुभमेन्ट उइदाउट मुभमेन्ट बर'फ्रा मोनसे सलिउसनखौ मोनफेराखै माने सोमावसारागौमानि मोनसे फिथाइ मोनफेराखै बर' हांखो बर' राव बर' रायजो गासिबखौबो माने सोमावसारनानैसो मोनजोबदों रिपाब्लिक पार्टी अफ इंडिया नर्थ ईस्टनि इनचार्ज विनोद निखालजी बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनि हाँ तो यूनाइटेड बोडो पीपल ऑर्गेनाइजेशन के माध्यम से यूनाइटेड बोडो पीपल ऑर्गेनाइजेशन के प्रेसिडेंट मिनीश्वर बसुमतारी जी और सेक्रेटरी हमारे अनिल जी बसुमतारी जी इन्होंने हमारे पास एक मेमोरेंडम दिया था यूनाइटेड बोडो पीपल ऑर्गेनाइजेशन के माध्यम से इन लोगों का ऐसा मांग है कि बोडो कोशारी ऑटोनमस काउंसिल मिलना चाहिए जो बीटीडी के बाहर के जो बोडो समाज है बहुत संख्या में है तो उनको ये बोडो ऑटोनमस काउंसिल मिलना चाहिए इसलिए उन लोगों ने हमारे पास भी एक मेमोरेंडम दिया था हमारे जो नेशनल प्रेसिडेंट है रामदास जी अटल जी के ये मांग किया था तो इसको देख के हम लोगों ने राष्ट्रीय लीडर जो राजनाथ सिंह जी है उनके साथ में हम लोग मिले थे नेशनल प्रेसिडेंट रामदास जी अटल साहब मिनीश्वर बसुमतारी जी अनिल जी बसुमतारी जी हमारे प्रेसिडेंट असम स्टेट के रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया के हितेश देवरी तो ये लोगों ने हम लोगों ने ऐसा मांग किया था राजनाथ सिंह जी से कि बोडो कोशारी ऑटोनमस काउंसिल ये लोगों की मांग है तो उनके ऊपर विचार किया जाए और आपके स्टेट गवर्नमेंट के अंदर ही आता है इशू तो स्टेट गवर्नमेंट के सोनोवाल जी सरकार को ये बता दीजिए कि इनको करना है तो राजनाथ सिंह जी ने हम लोगों को ऐसा वर्ड दिया था कि मैं 100% ये बात स्टेट गवर्नमेंट को बोलूँगा तो उन्होंने वैसा लेटर भी दिया था बोला भी थे तो इसके बाद में सोनोवाल जी ने हम लोगों को ऐसा कहा था कि हम जल्द से जल्द ये इशू हमारे सभा में संसद सभा में लेंगे और उसके बाद में इसके ऊपर हम लोग निर्णय ले लेंगे तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की तरफ से हम लोग ये बोडो कोशारी ऑटोनमस काउंसिल के लिए पूरे देश की तरफ से हमारे पार्टी की तरफ से हम लोग सपोर्ट करना चाहते हैं अब हम लोगों ने डिक्लेयर भी किया है कि हमारे पार्टी की तरफ से इनको हम यूनाइटेड बोडो पीपल ऑर्गेनाइजेशन को ये मांग को लेके हम लोग सपोर्ट करते हैं यस श्योर जब तक नहीं मिलता है तब तक हम लोग इनके साथ में रहेंगे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यूनाइटेड बोडो पीपल ऑर्गेनाइजेशन के साथ में जब तक बोडो ऑटोनमस काउंसिल नहीं मिलता है तब तक उनके साथ में हम लोग साथ देंगे शुक्रिया खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रतन बसुमतारिनि बिबुंथिखौ खोनासंनि सामाजिक भाबै जोंहा मावनो गोनां गोबांथार दङ जेरै हमना ला सामाजिक प्रब्लेम होननानै बुङोब्ला आनएमप्लयड प्रब्लेम जों बर' कोसारि काउन्सिल मोनखांनायनि उनाव बे काउन्सिलनि गेजेरजों बे गोबां इयुथ्सफोरखौ माने सुबिदा होनो हानाय माखासे प्रजेक्टफोर माने साकरि नङालाबानो सेल्फ डिपेन्डेन्ट जानानै गावनि खामायनायजों जानो हानाय मोनसे पर्यायसिम लांनो थाखाय अनेक जों बेबस्था मोनसे लागोन आरो सामाजिक प्रब्लेम होननानै बुङोब्ला माखासे जोङो समाजाव जोंनि जिथु बेबस्थाफोर बे बेबस्थाफोरा बायस्रिलांदों बे बेबस्थाफोर बायस्रिलांनायखौ जोङो आनसलिक वाइसआव मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों सेमिनारफोर खुंनायनि गेजेरजों बे बायफ्लेलांनाय समाज बेबस्थाखौ फोसाबनो हायो नामा बिनि जों लामाफोर लागोन दा दिनै इयुथ जेनेरेसनाव मोनसे बिशृंखल मोनसे अबस्था जोंनाव फैनाय नुदों बे बिशृंखल अबस्थाखौ बबे लाइनजों थाङोब्ला जोङो बे इयुथफोरखौ मोजां लामा दिन्थिनो हागोन बेफोरनि बेबस्था नागिरनानै जोङो गोरोंफोरनाव गेदेरफोरनाव माने मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ लाफानानै बिनि लामा दिहुनलांनायाबो UBPOनि मोनसे थांखि जागोन दा दिनै जोङो गेरेबना थानाय जिथु इक'नमि जे गेरेबना थानाय इक'नमिखौ फोसाबलांनायनिबो जों बेबस्था जों लागोन काउन्सिलनि गेजेरजों बायदि बायदि माने सेल्फ एमप्लयमेन्टनि जिथु सिस्टेमफोर बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामनायाव जों काउन्सिलखौ जों गुरुत्व होगोन आरोखि नैबे अबस्थायाव जोङो मोनफैनायखौनो मोनसे लादोंमोन दा गुलुं गुजुङा जोंनि गेजेरावसो जादों बिजेपि गभर्नमेन्टआ जोंनो होनो होननानै मोनसे टारगेट लाबायमोन नाथाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बर'फ्रा गोबांथार समस्या थानाय हिसाबै बे गोबांथार समस्यानि गेजेरावनो मोनसे समस्याजों जोंखौ जाबफानो नागिरनायाव एसे मोनसे बेले बेजे मोनसे जोंनि गेजेराव फैदों बेखौ बेले बेजेखौ जोंखौ सोफानो नाङा बे बेले बेजेयाव लांफानानै जोंनि काउन्सिलखौ गोबाव खालामनाङा होननानै बुंनायाबो आवाज होनायाबो दिनैनि बे सुबुंगौमानि मोनसे थांखिमोन जों मिथिहोबाय जों बे बेले बेजेयाव हाबनानै एनादार टाइम मोनसे स्पइल खालामनो नागिराखै जोंनो बे बेले बेजेखौ गारनानै आगोलनि सेबावनो जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ
रिकमेन्डेसनखौ होनांगौ होननानै बे सुबुंगमानि गेजेरजों जोङो फोरमायनो रिपाब्लिक पार्टी अफ इन्डिया आसामनि आफादगिरि हितेश देउरिनि बिबुंथिखौ खोनासंनि অবভিয়াছলি হ'ব লাগে একচুৱেলি আমি চাব গ'লে বাবা চাহেব বি আৰ আম্বেদকাৰে যোনখিনি আমাৰ ইণ্ডিজিনিয়াছ পিপলৰ কাৰণে আমাৰ যিখিনি মানে ইয়াতে ভূমিপুত্ৰ বুলি কয় হয় নে নহয় তো আমাৰ ভূমিপুত্ৰৰ ভিতৰত বড়োখিনি আটাইতকৈ মেজৰ ট্ৰাইবছত আহে তো সেইকাৰণে বড়োসকলৰ যিখিনি সমস্যা এটা বড়ো পপুলেশ্যন ক'ব গ'লে ইয়াতে আউট অফ BTAD যিখিনি আছে 10.5 লাখৰ ওপৰত আছে আমি জনাজাত আমি যিমানখিনি জানো গতিকে মই এজ এ RPI দলৰ ৰিপাব্লিকান পাৰ্টি অফ ইণ্ডিয়া আম্বেদকাৰিজিম যোনটো আমাৰ আথৱালে ছাৰৰ দল ৰামদাস আথৱালে ছাৰৰ সামাজিক ন্যায়কৰণ আৰু সবলীকৰণ দপ্তৰত তেওঁ আছে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ তেওঁ STৰ কাৰণে চিডিল ট্ৰাইবসকলৰ যিখিনি ইছ্যু হয় তেওঁ তাতে সেইখিনি বহুত প্ৰিজাৰ্ভেশ্যনৰ কাৰণে বহুতখিনি তেওঁ লাগি থাকে দিল্লীত গতিকে মই মিনেশ্বৰ দাৰ লগত আমাৰ যি UBPOৰ প্ৰেচিডেণ্ট মিনেশ্বৰ দাৰ লগত আমাৰ আলোচনা হৈছিলে 2 বছৰ ধৰি আমি লাগি আছোঁ তেওঁৰ লগত এই মুভমেণ্টটোৰ কাৰণে গতিকে আজিৰ এই যোনটো মিটিং আজি হৈছে মাছ গেডাৰিং সেইটো গেডাৰিংটোৰ আমি দেখি পাই আমি নিশ্চিত ক'ব পাৰিম যে আমি এতিয়া দিল্লীত গৈ কিনে আৰু ইয়াৰ বিষয়ে আমি আৰু অকণমান সিৰিয়াছলি কথাখিনি চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টক আমি ল'বৰ কাৰণে আমি ক'ম আৰু নিশ্চয় যিহেতু এই ইছ্যুটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ ইছ্যু আণ্ডাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট তো আমি চেণ্ট্ৰেলৰ পৰাও যিমানখিনি প্ৰেছাৰ দিব লাগে সেইখিনি প্ৰেছাৰ কৰাই বাকী আমাৰ দলৰ ফালৰ পৰা আমি ছাপোৰ্টটো আছোঁ আমি 100% আমি ছাপোৰ্ট আছোঁ যেতিয়ালৈ বড়ো অট'নমাছ কাউন্সিল বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল গঠন নহয় তেতিয়ালৈকে ৰিপাব্লিকান পাৰ্টি অফ ইণ্ডিয়া আমি লগত থাকিম আৰু এই কথা দিছোঁ আমি আৰু এই গেডাৰিংটোৰ বিষয়ে যোনটো আজি মেছেজ যাবলগীয়া সেই মেছেজটো অলৰেডি আমি তাত আমি পঠায়ো দিছোঁ আৰু আমাৰ অবজাৰ্ভাৰ ছাৰো আহিছে গতিকে সেই আকাৰত আমি গোটেই ছিষ্টেমখিনি আমি ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ এই দুয়োটাৰ কলাবৰেশ্যনত আমি বড়ো মানে কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলখন গঠন হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ হয় মোৰ 2016 চনৰ পিছত মই পূৰা এইটো মুভমেণ্টত লাগি আছোঁ কাৰণ এই মুভমেণ্টটোৱে আমাৰ চিডিল ট্ৰাইব চিডিল কাষ্ট যিসকল দুখীয়া শ্ৰেণী বা পিছপৰা অঞ্চলৰ যিখিনি আমাৰ জাতি আছে যেনেকৈ জনজাতি সেইখিনিৰ কাৰণে আমি বেছিকৈ কাম কৰোঁ কাৰণ আমি কেতিয়াও আমি সমাজত উঠিবৰ কাৰণে নোৱাৰোঁ क'क्राझार जिल्लानि सराइबिल बाजारनि फोथाराव गसाइगाव जिल्ला पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि बानजायनायाव थामथि बर' गोरोबथानि सायाव मोनसे सुबुं सांग्रांथि मेल खुंनाय जायो बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो गोदानै दाजानाय NDPPनि लेङाइ आफादगिरि बि फैलाव बिथाङा आङो बेखायनो बुंबाय होनथारबाय बियो गोबां बादाबादि दंब्लाबो एबाराव भारत सरकारा उइलिंनेस दङ गोसो जाबाय जे थामथि बर' एकर्डआ एबार जासिगोन होननानै रायजोफोर बेखायनो फै जोङो गोसो खेंनि एसे आरो बे माब्रै जादों सोरनि थाखाय जादों दा जोंनि गेजेराव बिसोर दुखुनांथाव आरो माबा एरख'जानायनो गले गले एरख'जानाय जाया फेसबुक ससियेल मिडिया बायदिसिना बिजोंजों होनबाय बे एरख'जानायसोबो बे लेखा रोङा फाग्लासो नै खम जारला बेसेबांबा गोबाव बे धीरेन बर' बिथाङा NDPनि आफादगिरि जानानै सिजफायार जाजेनबाय 2005निफ्रायनो बै NDP बिथांमोना होनबोबाय सार होननानै बे लेखा रोङैखौनो सार होनबोबाय दिनैसो मानो जाम्बा फाग्ला लेखा रोङा जाखोफालाय बिदि भाषा जायो नामा मानसिनि दा बेफोरसो दुखु गोनां आरो मा बेफोरसो मा दुखु गोनां आरो मा गले गले एरख'नाय होनो आङो ओरैबादि बे ससियेल मिडिया प्रेसजों होनबाय थख' ओइ रायजोफोर खोनासं माया एरख'जानाय होनबाय थैलाय उजलाय धीरेन बर'खौ भारत सरकारा रायलायनो लेंहराबो होनबाय आयु मा गिलु बालुनि बेफोरलाय बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय इन्टारलकेटर AB माथुरजों सावरायलायनाया सोलिगासिनो दङ आरो थाबैनो सुस्रांनायनि लामायाव होननानै फोरमायदों लोगोसे गोदानै दाजानाय पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चिफ कनभेनर गर्जन मोसाहारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो गसाइगावनिफ्राय खौरांगिरि दानसोरां बसुमतारी दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।